खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) आ बिमाफोरनि जौगानायनि थाखाय बिमा सिबिनाय बिथांखि बेखेवदों। मोनसे गेदेर जौगालु आगानाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) आ बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि थांना थानाय बिमाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बिमा सिबिनाय बिथांखि मुंनि मोनसे गोदान बिथांखि जागायदों। बे बिथांखिया बड'लेण्ड हेपिनेस मिशननि सिङाव फैदों। BTC-नि गाहाय प्रमद बर'आ 30 जुलाइखालि मोनसे जर'खा BTC एसेमब्लि जथुमनि गेजेरजों बे बिथांखिखौ फोसावदों। बे बिथांखिनि थांखिया बै बिमाफोरखौ हेफाजाब होनाय जाय बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव गावसोरनि गथ'फोरखौ खोमानांदोंमोन, जायफोरनि गेजेराव गोबाङानो आथिखालाव बोराय, रान्दि आरो जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बे बिथांखिनि सिङाव साफ्रोमबो बिमाया फैगौ 10 बोसोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो 12,000 रां थोंजोङै बेंक एकाउन्टआव मोनगोन। बिसोरो सोरखारि सावस्रि आरो जौगालु हाबाफारिफोरावबो गोनांथि मोनगोन। बिखान्थिखौ गोरलै आरो मोजां खालामनो थाखाय मुलाम्फा मोनग्राफोरखौ सिनायनो आरो फोरमान खालामनो थाखाय मोनसे जर'खा टास्क फर्स दानाय जागोन। रेबथुमनाय, अजद होनाय आरो रां होनायफोरखौ ट्रेक खालामनो थाखाय मोनसे डिजिटेल पर्टेल बानायनाय जागोन। जाय बिमाफोरा आसाम सोरखार एबा BTC-निफ्राय सिगाङाव जेबो हेफाजाब मोनाखै बिसोरनो गोनांथि होनाय जागोन। बे बिथांखिखौ अडिट, फिडबेक आरो नेमबादियै नायबिजिरनायनि गेजेरजों मोजाङै नोजोर होनाय जागोन, जाहाथे बेयो रोखा खालामनो हायो दि बेयो गोनांथि जानाय सुबुंफोरखौ मोजाङै मदद होयो। नैथि खौराङाव दङ निजुत मयना आसनि 2.0 आ कार्बि आंलंआव गोख्रों जौगानायखौ नुनो मोनो। कार्बि आंलं जिल्लायाव निजुत मयना आसनि 2.0 आ गोबां अनसायनाय मोनदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि गाहाय बिथांखि मुख्यमन्त्री निजुत मयना आसनि 2.0 2025-26 आ कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलंआव जोबोद मोजां अनसायनाय मोनदों। बे बिथांखिनि थांखिया हिन्जावसा फरायसाफोरखौ गावसोरनि गेजेरारि आरो गोजौ सोलोंथाइखौ सोलिहोबाय थानायाव मदद होनाय। आर'जलाइ राननायखौ गिबि मन्थ्रिया गुवाहाटीआव जागायदों। बे हाबाफारिखौ गासै रायजोआवनो लाइभ स्ट्रिम खालामनाय जादों। कार्बि आंलंआव जिल्ला खुंथायआ दिपुनि सरसिं तेरन लांकुं हाबे स्पर्ट्स कमप्लेक्सआव मोनसे लाइभ स्क्रिनिं खुंफुंदोंमोन। बे हाबाफारियाव KAAC नि CM तुलाराम रंहां, MLA दरसिं रंहां आरो बिद्या सिं एंग्लेंजों लोगोसे KAAC मावख'गिरिफोर, MACफोर आरो जिल्ला कमिशनार निरला पांच'पिआ नुजाथिदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला कार्बि आंलंनि गं 23 फरायसालिनि सा 2,501 हिन्जावसा फरायसाफोरा मुलाम्फा जागोन। 12 थाखोनिफ्राय सा 1,119 आरो थाखो 12 निफ्राय सा 1,382। बेनि अनगायैबो 11 फरायसालिमाफोरनि 1,683 हिन्जावसाफोरा आरजाथाव, जेराव ग्रेजुवेट आरो फोरोंगिरि सोलोंथाइ हाबाफारिनि फरायसाफोरबो दं। सोनाब कार्बि आंलंआव गं 10 फरायसालिनिफ्राय सा 633 फरायसाफोरखौ सिनायथिनाय जादों। 12 थाखोनिफ्राय सा 297 आरो थाखो 12 निफ्राय सा 336। बुधबाराव मोनसे गुबुन हाबाफारियाव दिपुथि सरसिं तेरन लांकुं हाबे मेम'रियेल टाउन हलआव खुंजानाय मोनसे फोरबोआव सा 338 गोदानै सायख'जानाय कार्बि राव आरो गेजेर फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ बिलाइ गथायनाय जादों। बे आगानआ ओनसोलाव ओनसोलारि रावनि सोलोंथाइखौ गोख्रों खालामो। बे मोननै आगानफोरा आसामनि हाजोआरि जिल्लाफोराव सोलोंथाइ आरो हारिमुआरि जौगाथायनि सायाव सोरखारनि गोख्रों नोजोर होनायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ BTR-आव निजुत मयना आसनि 2.0 फर्म रानदों हिन्जावसा फरायसाफोरनो। BTR-आव हिन्जावसा सोलोंथाइखौ जौगाहोनायनि मोनसे आगानाव क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि MMB अडिट'रियामाव निजुत मयना आसनि 2.0 बिथांखिनि सिङाव आर'ज बिलाइखौ आइजो फरायसाफोरनो राननाय जादों। हाबाफारियाव बिबुंथि होनानै मावख'गिरिफोरा फोरमायदों दि बे हाबाफारिनि थांखिया सोलोंथाइनि गेजेरजों लाइमोन हिन्जावसाफोरनि मोनसे गोजों इयुनखौ रैखा खालामनाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जागायनाय बे बिथांखिया सोरखारनि हिन्जावसा गथ'सा गोहो होनायनि सायाव गोसो होबाय थादों।
थांनाय 4 बोसोराव बिटिआरआव हिन्जावसा सोलोंथाइखौ जौगाहोनो जुनिया नाजानाय जादों। निजुत मयना आसनि 2.0आ बेफोर नाजानायखौ आरोबाव बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ बिटिसिआ दिनै 7 आगस्टखौ तारा प्रसाद सूत्रधरखौ मान होनो थाखाय बन्द फोसावदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआ मावख'आरि महरै 7 आगस्ट 2025 बृहस्पतिबारखौ लेफ्टिनेन्ट तारा प्रसाद सूत्रधरनि थैनाय सान फालिनायाव मोनसे होबथाजानाय बन्द महरै फोसावदों। बिटिसिनि सरासनस्रा खुंथाय बिफाना फोसावनाय बिथोनलाइनि बायदिब्ला सूत्रधरआ हारिनि सासे लामा दिन्थिगिरि, बिफा आरो समाज सिबियारि महरै गोसोखांजानाय तारा प्रसाद सूत्रधरनि गोसोखांथियाव बे बन्दआ गासै बिटिसि ओनसोलावनो बाहायजागोन। कक्राझारनि बड'फा NWGWR आव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट कमप्लेक्सनिफ्राय फोसावनाय बिथोनलाइखौ बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन सोरखारि मावख', बिफान आरो फसंथानफोराव खुंथायारि, पुलिस आरो सोलोंथायारि आफादफोरजों लोगोसे फोसावनाय जादों। बिटिसिआ बन्द फोसावनायनि बागै गुवारै सांग्रांथि लाखिनानै मावख'गिरिफोरखौ रायजो राजाफोरनो खौरां होनो थाखाय गोनांथार राहा लानो खावलायदों। बाथि खौराङाव दङ संसदआ सन'वालनि दैदेननायाव शिपिं मिनिस्ट्रिजों थियारि खालामजानाय मोननै बिलखौ पास खालामबाय। संसदआ मोननै गाहाय लैथोआरि बिलफोरखौ बारहोदों, शिपिं आयेनखौ गोदान मुगायारि खालामदों। मोनसे गेदेर आयेन सुजुनाय आगानाव संसदआ बुधबाराव मार्चेन्ट शिपिं बिल 2024 आरो केरिज अफ गुड्स बाय सी बिल 2025 खौ बारहोदों, जाय भारतनि लैथोआरि आयेनफोरखौ आबुङै सोलाय-सोल' खालामदोंमोन। मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बुंदों दि गोदान आयेनफोरा गोजाम नेमखान्थिफोरखौ सोलायनानै भारतनि शिपिं सेक्टरखौ मुलुगनां मानथाखोजों गोरोबहोयो। मार्चेन्ट शिपिं बिलआ भारतारि लैथोआरि आयेनारि दाथायखौ गोरलै खालामो, रैखाथिखौ साबसिन खालामो आरो साबसिन आबहावायारि रैखाथिखौ रोखा खालामो। रायजो सभायाव बारहोजानाय केरिज अफ गुड्स बाय सी बिलआ कार्ग' सोमावसारनाय आयेनफोरखौ आपडेट खालामो आरो 1925 मायथाइनि आयेनखौ सोलायो। मन्त्रि शान्तनु ठाकुरआ बुंदों दि फोसाबनायफोरा फामुवारि मुगानि आयेनफोरखौ फोजोबनो आरो फालांगि खालामनायखौ गोरलै खालामनो थाखाय पीएम मदिनि नोजोरखौ दिन्थियो। बे बिलफोरा मोननै हान्जानि मदद मोनदोंमोन, जाय लैथोआरि फोसाबनायनि सायाव गोख्रों गोरोबलायनायनि इसारा होदों। द'थि खौराङाव दङ हिमन्तआ थागिबि सुबुंफोरनि थाखाय हाथियार लाइसेन्सनि थाखाय आर'ज गाबनो पर्टेल फोसावदों। आसामआ सेन्सिटिभ ओनसोलफोराव आर्म्स लाइसेन्स एप्लिकेशननि थाखाय पर्टेल बेखेवगोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि गोसो गोनां जायगाफोराव थाग्रा थागिबि सुबुंफोरखौ हाथियार लाइसेन्सनि थाखाय आर'ज गाबनो गनायथि होनो थाखाय थाबैनो मोनसे गोदान अनलाइन पर्टेल बेखेवनाय जागोन। बे पर्टेलआ बैसोर सुबुंफोरनि थाखाय जाय गावसोरनि ओनसोलनि लोरबांथिनि थाखाय गावनि जिउ आरो रैखाथिनि थाखाय नंगुबै खैफोद मोनदांनो हायो। बिथोनलाइखौ थि रैखाथि नायबिजिरनाय, फोरमान खालामनाय आरो आयेनारि मानिनायनि उनावसो होनाय जागोन। बिबानगिरिफोरजों सिनायथि होजानाय बायदियै लोरबां एबा गोजान जायगाफोराव थाग्रा आसामनि गुबै थागिरि एबा थागिबि भारतारि नोगोरारिफोराल' आरजाथाव जागोन। धुबरी, मरिगाव, बरपेटा, नगाव आरो खोला सालमारा बायदि जायगाफोराव रैखाथिनि मोन्दांथि सोमजिहोनायाव हेफाजाब होनो थाखाय रायजोनि केबिनेटआ 28 मेआव बे बिथांखिखौ गनायथि होदोंमोन। गिबि मन्थ्रिया बुंदों दि बेयो खालि सोमावसारनायल' नङा, मोगथाङारि आगानफोरनि सम। स्निथि खौराङाव दङ महालियाव अक्सिजेन प्लान्टआव गिख्रंथाव बेरफ्रुनायाव 2 सुबुंनि जिउ खहा, 3 जोखोम। महालि अक्सिजेन प्लान्टआव गिख्रंथाव बेरफ्रुनायाव 2नि जिउ खहा, 3 जोखोम। मावख'गिरिफोरा रोखा खालामो दि बुधबारनि फुङाव महालिनि दारिमिनारि ओनसोलनि फेज 11 आव मोनसे अक्सिजेन सिलिन्डार फिलिं इउनिटआव मोनसे गिदिर बेरफ्रुनायाव 2 मावसाफोरनि जिउ खहा जायो आरो 3 सुबुंफोरा जोखोम जायो। बे बेरफ्रुनाया फुंनि 9 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला मावसाफोरा मेडिकेल अक्सिजेन सिलिन्डारफोरखौ आबुं खालामगासिनो दंमोन आरो ल'ड खालामगासिनो दंमोन। नुगिरिफोरा बुंदों दि बेरफ्रुनाया हरखाबै सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनाव जादों, जाय मोनसे गोहोगोरा शक वेव सोमजिहोदोंमोन जाय कारखानानि माखासे बाहागोफोरखौ फोजोबस्रांदों आरो खाथि-खालानि बिल्डिंफोरखौ खहा खालामदों। अर खोमोरग्रा हानजा, पुलिस आरो सावफाहामारि हानजाफोरा जाथाय जायगायाव सौहैदों।
जोखोम जानायफोरखौ सिभिल देहा फाहामसालि फेज 6 आव लांनाय जादोंमोन, जेराव बिथांमोनहा फाहामथाय लागासिनो दं। एसपि नोगोर सिरिवेनेलाया बुंदों दि गिबि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। सानै जिउ गोमादों, 3 जोखोम जादों। जों जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। 8थि खौरांआव दङ आलफा आइ केडार जित असमआ नागालेन्डआव आखाइ दैखांदों, आसाम पुलिसनि आवथायाव लादों। नागालेन्डआव आलफा आइ केडार जित असमआ आखाइ दैखांदों। होबथाजानाय उदखारि हानजा आलफा उदांनि सासे सांग्रां सोद्रोमा, जायखौ जित असम मुङै मुं जनार्दन गगৈ होनना सिनायथि होनाय जादों, नागालेन्डनि बिबानगिरिफोरनि सिगाङाव आखाइ दैखांदों। आखाइ दैखांनायनि उनाव बिथांखौ आसामनि चराइदेव पुलिसआ सोंनाय फिननाय आरो आयेनारि खान्थिनि थाखाय हमनानै लादों। पुलिसनि सोंलुनि बायदिब्ला गगैआ आसामनि तिनिसुकिया जिल्लानि सदिया महकुमानि सिङाव थानाय सदर सापाकुवानि उदयनगरनि। रैखाथि मावख'गिरिफोरा बुंदों दि बे आखाइ दैखांनाया उदखारि बेरेखा नाजानायफोर आरो सावरायनाय आरो फिन थांना थाफिननायनि थाखाय सोरखारनि नारसिननायनि जाहोनाव गुबै लामायाव फैफिननाय उदखारिफोरनि बांलांनाय आखुथायखौ दिन्थियो। गथायनाय जायखिजाया हाथियार एबा फोरमानलाइफोरजों लोगोसे आरोबाव गुवारै फोरमायथिखौ मोनसे मावख'आरि ब्रिफिंनि उनाव फोसावनाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। गोजोन्थों। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। गोजोन्थों।